बिजाबनि लिरनाय लिबि बिजाबनि 19नि 31 पदखौ जों फरायनि दे बाय मा बुंदों लिबि बिजाब 19नि 31 पद बाय ओरैबायदि बुंदों गोथैफोरनि जिउजों जायफ्रा सानज्लायो बिसोरनाव परामर्श लाहैनो सानज्लायो बिसोरनाव परामर्श लाहैनो नाङा नङाब्ला नोंसोरो सुवा जागोन आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा होनना बुंदों प्रेज द लर्ड बाय मा बुंखो जों मिथिबाय गोथैफोरनि जिउजों जायफ्रा सानज्लायलायो गोथैफोरनि जिउजों जायफ्रा रायलायो बिसोरनो परामर्श लाहैनो नाङा नङाब्ला नोंसोरो सुवा जागोन आंनो फोरबो नोंसोरनि इसोरा होननानै बुंदों प्रेज द लर्ड दाख्लै थांनाय मासनि आगोलाव मास मोनथामसोनि आगोल बाय सासे भुत हमजानाय एबा सैतान हमजानाय मानसिखौ दोनफैदोंमोन दोनफैनानै जेजों खानानै प्रार्थना खालामै एसे दद्रयो होनब्लाबो बेनाव भुतआ नागाराखै सैताना खाराखै ओरैबायदि सैताना हमबाय बेखौहाय ओंखारबाबो खारनो नागिरा दाना बिफाया बुंबाय आंखौ बिसारसे जायो नालाय ओइ सालथे आङो माथो इसोरनाव प्रार्थना खालामब्लाबो उत्तरखौ मोनथाराखिसैब्रा मानो उत्तर मोनाखिसै आङो अजानाव थांनोसैलै नायखांहैथारनोसै मा जामारदों नायखांहैथारनोसै होनना बुंबाय बियो ओमफ्राय आं बुंबाय नङालै नों सासे इसोरखौ खुलुमग्रा जानानै बै मोदाय खुलुमग्राफोरनि खाथियाव नों माबोरै गंग्लायहैलायखो माबोरै थांनो नोङो बाइबेलाथ' माना दङ दानायखांजा होननानै बुंदों नों माबोरै नायखांजानो नोङो गोसोखौ दाद खालाम आरो इसोरनाव गावखौ गथाय उपवास थानानै नोंनि दायफोरखौ इसोरनाव रायथि अब्ला इसोरा अनखाङै मा मानि दङ निस्सय अनखांगोन इसोरा अनगोन आरो नोंनि नोंसालाखौ मोजां खालामगोन होननानै आं बिथांखौ बुंबाय बुंजानाय बायदि बिथाङा ओरै नङा ओरै नङा ओरै लांलाय लाबोलाय खालामदों प्रेयार सेन्टार मोनथामसो सोलायदों खोमा बिथाङा सिगाङाव लांबाय साहाथिङै थुक्राझार दादगारि बेयावबो दोनफैबाय मा जाबाय बिदिनो इसोरनि अननायजों प्रार्थना खालामै फास्टिं थाफैयै बे गथ'नि जे सैतान हमनाय बे सैतान हमनाया सोखा जानायखौ मोनबाय प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो इसोरखौ मिथिनाय मानसिफ्रा जोङो माब्लाबाबो नायखांनाय खामानियाव आगान सुरनो नाङा नायखांहैजानोसै होननानै जों बुंनानै लानो नाङा मानोना भुतनिख्रुइ मोदायनिख्रुइ इसोरा देरसिन प्रेज द लर्ड इसोरा देरसिन बाइबेला बुंदों जोङो फरायनि दै जोङो नायदो गितफोरनि लिरनाय फसानब्बैनि तीन पद बाय मा बुंखो मानोना फोरबोआ गेदेर इसोर बियो गासै मोदायफोरनि सायाव गेदेर राजानो मोदायफोरनि सायाव बियो गेदेर राजा मानोना इसोरा देरसिन मोदायालाय मा प्रेज द लर्ड आं मोनसे सल' खोन्थानोसै जानाय घटना जेब्ला आं इसोरखौ मोनाखैमोन हिन्दुआवनो दङमोन बै समाव आङो मोनसे जायगायाव हाबा जानो थांदों गोदोनि हाबाया सार मोनायावसो जायो नालाय मोनानि हाबा जानो थांबाय जेब्ला हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरनबाय आहुति खन्दआव सावनो गिदिंहोनो लाबोबाय गिदिंफुबाय थानायावनो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ जै होयै गिदिंफुनायावनो हौवा गोदाननि बिफाया जलदब खांग्रांबाय जेब्ला खांग्रांबाय अबाक मा जाखो होननानै दावराव जाबाय ओमफ्राय आहुति कुन्दआवथ' लांथारबाय नाय हिन्दुनि सोमोन्दै बाथ्रा दे आहुति कुन्दआव लांबाय गिदिंहोगासिनो दङ बिसोरनो बोरै मिथिहोबावनो
हाखु दाखु बेखौ बामखांनानै दस्रा जायगायाव लांबाय हाबा जायगानिफ्राय एरायहोबाय आरो एरायहोबाय एरायहोखांनानै खुनुरुखुम थाव नायै नायै अखाथमले दोनबाय लोर सोर खालामनो हाला मानसिया बिदि जाबाय ओमफ्राय हाबायाथ' जोब्बाय अखानायै सोरांबाय सोरांनाय लोगो लोगो आंना लोगोआ आं लोगोनि बिदानि हाबा जाहैदोंमोन नालाय लोगोआ आंखौ लोगो लाबाय ओइ थुलैजा सानजों अजा नागिरहैदिनि अजा फैबाय बै गौरां तिनालि गौरांनि सानजा थारुंगुरि ना माबा गामि दं नामा थारुंगुरि बेवहाय फैबाय बे फैनानै बे अजानाव हाबबाय आरो जोङो ओमफ्राय अजाया होनबाय र' आं एसे बुटजों रायलायगारनि होनबाय आरो बियो बुटजों रायलायो अजाफ्रा ना ओरैबायदि लथायाव दै लाबाय बियो थुलुसि लानानै ओरै फिदिंबाय थाबाय र' आं आंनि थान्दैखौ थिनहरनि दे थांगासिनो दंलै थांगासिनो दङ मा जाबाथाय दानो मोनथिगोन नोंसोर मा जाबाथाय दानो खोन्थानो हागोन आं होनबाय ओरै मन्थ्र जारिगासिनो दङ मन्थ्र जारिगासिनो ओमफ्राय एसे गोबाव जिरिखांनानै नै खबरखौ लानानै फैगासिनो दंसै होननानै खोन्थाबाय सोरथोब्रा होनबाय आं आंजों रायलायग्रा भुतलै आंजों रायलायग्रा भुत आं जाय भुतजों लोगो लानानै रायलायो सानज्लायलायो बिबिसना खालामो बे भुतआ खबरखौ लानानै फैगासिनो दङ नेथ' र' धोर्ज' हमबाय जोंखौ धोर्ज' हमनानै दसे गोबाव जोंखौ जिरायहोनानै जेब्ला बे लथा दै जारनाया जोबो आंनो खोन्थाबाय भुतआ माथो होनखो भुतआलाय जोंबो सोंबाय मैया मोनायाव अमा बेदर मोनजायैनि माया धब खोख्लैदों माया धबखौ मिथिगौ मिथिगोना मिथिया मिथिया माया धब माने अजानि खामानि बेदर मोनजायाब्ला माबा मोनसे गाव लुबैनायखौ मोनजायाब्ला मोनसा जायो बेहा ओंखायनो बे हौवा गोदान बिफाखौ माया धब खोख्लैनानै खांग्राङो बे बुस्थुआ मा सिन्था गैया र' आं दै जारिनानै हरनोसै होननानै दै जारिना हरबाय दै जारिना हरनानै मा खालामबाय बेखौ लोंहोहैबाय नाख्लायहैबाय लासैनो राखांबाय आरो हौवा गोदान बिफाया राखांबाय ओमफ्राय राखांदोंब्लाबो मा जाबाय आथिङा लेंग्रा थालांबाय दानिया खोमायाथ' खोनाखाया अथ'स' इलेक्ट्रिक सिटियाव खामानि मावो बियो आंनि लोगोनि बिफाया इलेक्ट्रिक सिटियाव खामानि मावो दाना बे खोमाबो बेंगा ओमफ्राय आथिङाबो मोजां थाबाय नाला बेखौ बोरै मावहोबाय थालायखो डिपार्टमेन्टआव एसे रायलायनोसै होननानै थांबाय बारग'नाय मोनो खोमा होननानै बारग'होआ डिपार्टमेन्टआबो मावनांगौ डिउटिखि डिउटि होनब्लाबो बे लेंग्राखौ लानानै खोमा खोनायखौ लानानै डिउटिखौ बे मावजोबनो रिथियार जानानै थैबाय आरो गैला नायदो होनब्ला अजाफ्रा मा खालामो बुहुतजों रायलायो नोंना नङा ना बुहुतजों रायलायो होनब्ला बे नायखांजानायावहाय बुहुतआ जुदि थांनानै खोन्थाफैयोब्ला बे असे नायखांनाय जाहैबाय ना खिन्थु ओरैबायदि खायसे नायखाङो गावनि साननायजों बुंलाबायनानै मानसिखौ सुथुर खालामना होयो सुथुर नोंना नङा ना दाख्लै बावैसो आलांगियाव आं जेब्ला थांदोंमोन ओरैबायदि घटना जाबाय आंहा बिजामादै दं नालाय बेनाव थांदों ओमफ्राय बिसालथि आंना बुंबाय ओइ जोंनि न' खाथिनि उमुगा ओरैबायदि बेमार जादों उदै सानाय उदै गिलिर मोनोनो ओजों अजा नायखांहैबाय अजाया थोनहरबायनो नोंसिनि न'नि उमुग साइडनानो नोंखौ बेखौ खालामदोंलै होनना बुंहरबायनो अजाया होनबाथ' मानसिखौ सुथुर खालामबायना बियो ना मानसिखौ सुथुर खालामबाय नोंसिनि न'नि ओरैनियानो बेखौ खालामदों खोन्थाहरबाय नायखांनायावहाय दानिया सानलाय फैबाय न'आव फैनानै आमोखाथ' माथो बिदि नङा जेबोखौनो रोङा सादा सिदा हालसो मावनानै जायो बेसारा मा खालामबावथावगौ बिदि जाबाय दानिया थाङै थुङै बोरै खबर मोनखो कासिफा प्रेस सेन्टाराव फैबाय बेमारिया दोनबोबाय बेयाव फैबाय फारसे थाफैबाय प्रार्थना खालामजाबाय बिनि बेमारा बहाबा जायखारलांबाय प्रेस द लर्ड नायदो
बुहुतजों नायखांजाहैदोंमोन खिन्थु खामानि जायाखिसै मा खालामबाय सुथुरसो बानायना हरबाय जुदि बिसोर सुथुर साननानै जुदि बेखौ माबा मोनसे खालामोमोनब्ला सेंग्राफोरखौ थुनजलायनानै जुदि बुहोबायोमोनब्ला मा जागौमोन दंस' जागौमोन अथ'स' बेबो इसोरनि मानसिखा जाया नायखांजानो थांदों हो खिन्थु बाइबेलाव इसोरनि मानसिफ्रा नायखांजानो नाङा होननानै बाइबेला बादा हो जोङो हुदा बिजाबखौ नायनि हुदा बिजाबनि 18नि 11 हुदा बिजाबनि 18नि 11 पद जोङो 10निफ्रायनो फरायनि दै बाहाय ओरैबायदि बुंबाय नोंसिनि सासेयाबो गावनि फिसाज्ला एबा फिसाजोफोरखौ बुलि सावफुंनो नाङा आरो गोनोखो एबा नायखांग्रा एबा मोन्थोर रायनाय मुहिनि गोरों देवदा एबा दौदिनि दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबादि मानसि नोंसिनि गेजेराव दा ओंखारथारथों होनना बुंदों प्रेज द लर्ड ना दिनै सोरबादिनो ओंखारो ना सोरबादिनो ओंखारो नोंसिनि सासेबो गावनि फिसाज्ला एबा फिसाजोफोरखौ बुलि सावफुंनो नाङा दिनै ओरैबायदि मोनसे बाथ्रा आराव जादों ना निउसाव हगारदों मबाइलावहाय बिसि फिसाय सानैबो मास्टारनो ना बिसि फिसाय सानैबो मास्टार बे मास्टार मानसि एफाग्राब गियानि गुनि साइकोलॉजी फिजिक्स फोरोंलायग्रा लेक्सारारफ्रानो गावनि फिसाजोखौनो मा खालामदों मोदायनो बुलि बावनो बुलिनो बावनानै मा खालामदों हाथारदों मन्दिरावहाय नायदो ना सोरबा बुंहरदों खोमा बेखौहाय नोङो नोंनि न'खरनि मानसिखौ बुलि बावब्लासो नोंनि न'खरनि समस्या जोबस्रांगोन होननानै बुंहरदों खोमा ओंखायनो बिथाङा अना खाना गावनि एखे समायना रमायना सिख्लासा उन्दै गथ'खौ बिमा बिफा ज' लोगो लांनानै मा खालामदों लांनानै बुलि बावहैदों मन्दिरावहाय खिन्थु बाहाय मा बुंखो बाइबेला जोंनो फिसाज्ला एबा फिसाजोफोरखौ फिसाज्लाफोरखौ बुलि सावफुंनो नाङा बुलि हैनो नाङा मानोना बियो नोंनि जोलैनि बंस प्रेज द लर्ड नोंनि थैनि थै ना नोंनि थैनि थै होनना बुंदों गथ'फ्रा इसोरनि होनाय दान इसोरनि होनाय फिथाइ बेखौ नोङो बुलि बावफुंनो नाङा आरो गोनोखो एबा नायखांग्रा एबा मोन्थोर रायनाय मुहिनि गोरों देवदा एबा दौदी दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबायदि मानसि नोंसिनि गेजेराव दा ओंखारथारथों होनना बुंदों खिन्थु दिनै ओरैबायदि बे संसाराव दङ ओरैबायदि संसाराव दङ मा दङ दौदी रायग्रा दङ मोन्थोर रायग्रा दङ ना मुहिनि गोरोंफोर दङ मुहिनि होनना बुंब्ला जोङो मिथिगौ माबि ना सासे मानसिखौ ओरैबायदि मानसिफ्रा गियो बियो गारि सालायो नालाय बिनि गारियाव गाखोनो गियो मानो गियो खोनादों बे गारि ड्राइभारा मुहिनि गोरोंनो मुहिनि गोरों ओंखायनो जुदि बिनि गारियाव गाखोब्ला मुहिनि होनानै बोरैबा खालामब्ला ना बेखौ गियो ना मुहिनि गोरोङा मा खालामनो हायो जरा खालामनोबो हायो जायखार होनोबो हायो हायो ना हाया जायखार होनो हायोथ' होमबा बेसेबांबा गाज्रि ना बेबायदि मुहिनि गोरों एबा देवदा एबा दौदिनि दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबायदि मानसि नोंसिनि गेजेराव दा ओंखारथारथों खिन्थु संसाराव दङ दौदिनि जाग्रा दङ ना आरो गोथैफोरजों रायलायग्रायाथ' दंखायोआनो जायखौ आं दहाय खोन्थाबाय भुतजों रायलायग्रा ना भुतजों रायलायग्रा भुतखौ लेंहरो रायलायो थोनहरो आरो फिननायखौ लायो बेबायदि अजाफोर दङ खिन्थु बे अजाफ्रा नोंसिनि गेजेराव जाहाथे मोनसे गोरों अजाफ्रा दाथाबावथों होननानै बुंदों प्रेज द लर्ड जेब्ला आं दाख्लै ओरै सराइबिल साइडआव थांदों जयथिमनाव जेब्ला आं बाव थांदों ओरैबायदि खोनाबोलायबाय आङो
जायगायालाय ओरैबायदि इसोर खुलुमग्रा जायगा एरियाया इसोर खुलुमग्रा एरिया खबरदार बे जायगाया मोजां नङा आंनो बिदि खोन्थाबाय माने गावजों गावनो नासयलायनाया जोबानो थैग्लुंलायगासिनो थायो मानि खामानि बेलाय हा जादु मन्त्रनि खामानि बे जादु मन्त्रनि खामानिया नोंसिनि गेजेराव दाथा थाथों होननानै जोङो बाइबेला मिथिहोबाय प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोङो मोनसे बाइक फरायनि 1 सामुएलनि 28नि 3 पदखौ फरायनि बाय मा होनदों 1 सामुएल 28नि 3 बाय एसे दस्रा लिरनाया ना 28 3 बाय बुंदों सामुएला थैबाय आरो गासै इजराइलफ्रा दाहा खालामबाय आरो बेखौ गावनि नोगोर रामायावनो फबबाय बे समाव साउला गासै नायखांग्रा आरो जादु गोरोंफोरखौ इजराइल हादरनिफ्राय होनहरजोबदोंमोन नामदों प्रेज द लर्ड इजराइल हादरनिफ्राय हुरदों अर्थात इजराइलनि गेजेरावहाय बेबायदि मानो नायखांग्राफ्रा दाथा बावथों ना जादु मन्त्र खालामग्राफ्रा दाथा बावथों होननानै बियो इजराइल हादरनिफ्रायनो हुरुन हरजोबदों खिन्थु दिनै जोंनि बे इसोर खुलुमग्रा जायगायावहाय इसोर खुलुमग्रा जायगायावहाय जुदियो बेफोरबायदि जादु मन्त्र खालामग्रा थायोब्ला मा जायो नारलायनाया जायो इसोराबो होनगोन आंजों फै मोदायाबो होनगोन आंजों फै नारानाथा जायोना जाया ना नारानाथा जायो जायनि फलाव न'खरा असान्ति जायो दा बेनिखायनो जोङो मा जानांगौ बै मोदाय खुलुमग्राफोरनिफ्राय थख' जानो थाखाय जोङो नांगौ मानोना थख' जानो हाब्लासो जोङो दिनै इसोरनि अननायखौ जों मोननो हायो प्रेज द लर्ड जोङो जेसाया बिजाबनि 8नि 19 जों फरायबावनि जेसाया 8:19 बाय मा होनखो जों नायनि दे आरो जेब्ला बिसोरो नोंसोरखौ बुंगोन नोंसोर अजाफोर मोन्थोर गोरोंफोर जायया सुइसाय आरो बेदां गुदुं सावरायो बिसोरखौ नायगिरदो होननानै अब्ला बेबायदि सोंफिनदो रायतफ्रा गावसोरनि इसोरखौ नायगिरनाय नङा खोमा फोरबोनि उपदेश आरो फोरमायनायावनो जायफोरनो लागै फुं गैया बिसोरो गमामा बे बाथ्रा बादि बुंगोन नायदो मा होनदों बेवहाय जेब्ला बिसोरो नोंसोरखौ बुंगोन नोंसोर अजाफोर मोन्थोर गोरोंफोर आरो जायहा सुइसाय एबा बेदें गुदुं सावरायो बिसोरखौ नायगिर जायफ्रा अजा गोरोंफोर जादु मन्त्र गोरोंफोर बिसोरखौ नायगिर होननानै बुंदों अब्ला बेबायदि सोंफिन रायतफ्रा गावसोरनि इसोरखौ नायगिरनाय नङा खोमा ना जोङो इसोरखौ मिथिनानै जुदि इसोरखौ नागारनानैनो जुदि बेदें गुदुं रायग्राफोरनावसो खान्थियाव साफिहैयोब्ला ना मा जागोन इसोरजों जों बोराब जानायखौ मोनगोन इसोरा बोराबो ना बोराबा ना आंनो गेदेर इसोर लायो आंखौ नागारनानै मानो मोदाय खुलुमग्रानायाव मोन्थोर आवरायग्रानाव मानो थांखो होननानै बियो बोराबगोन बिनिखायनो बाय बुंबाय रायतफ्रा गावसोरनि इसोरखौ नायगिरनाय नङा खोमा फोरबोनि उपदेश आरो थोननायाव जायफोरनो लागै फुं गैया बिसोरो गमामाबि बाथ्रा बादि बुंगोन जायहा फुं गैया बिसोरनि बाथ्रा बादि जायहा गावखौ गथायनानै थाफुंनो हाया बियो बेबायदि बाथ्रा बुंगोन इसोर गैया होननानै बुंगोन इसोरखौ खुलुमो नंगौ थिग इसोरनो आरज खालामो नंगौ थिग खिन्थु इसोरजों बिसोरो मा खोनासंजानायखौ मोननाय नङा इसोरा खोनासंनाय नङा ना खोनासंनाय नङा सोरबायदिखौ खोनासंनाय नङा जों बाइबेलाव नायब्ला मोननो हायो जेसाया बिजाबनि 1नि 14 फरायलांनि गाहायावहाय बाय मा बुंखो
नोंसिनि अखाफोर गोदान आरो फसंखानाय परब फालिनायखौ आंनि जिउआ मुगैयो। बिसोर आंनि बिबान बायदि जाबाय आरो आङो बिसोरजों सैनांनानै मेंबाय। जेब्ला नोंसोरो आंनिथिङै आखाइ दिखाङो अब्ला आङो नोंसोरनिफ्राय नायखेनानै थागोन। नोंसोर बिमायनो आरज खालामब्लाबो आङो खोनासंनाय नङा, मानोना नोंसिनि आखाइयाव थैनांफबबाय नांदों। प्रेज द लर्ड। नायदो, जोङो दिनै हाजार बार इसोरखौ मोनथिनानै ना अखाफोर गोदान परब मानिब्लाबो माबा मोनसे इसोरखौ मान होनाय समावहाय देवबार दिनाव खुलुमफैब्लाबो आरज खालामफैब्लाबो आखाइ दिखांनानै बाख्नायब्लाबो दिनै मा होनो आङो नोंसिनिफ्राय नायखेनानै थागोन। नायखेगोन जों इसोरा। मानो नायखेगोन? जिहेथु जोङो मा होनो जोंनि आखाइफ्रा पापजों गादेलाबायनो, आखाइफ्रा थैनांफबबायनो। मानो थैनांखो? जोंथ' आखाइखौ जेबो खालामाखैना, माबोरै थैनांनो हागौलाय आखाइया? खेन्थु ओंखारलांबाय नामा? प्रेज द लर्ड। ओरैबायदि आखाइया थैनाङो। बयनिख्रुइ गाज्रिसिन आसिया बबे? दे, बयनिख्रुइ गाज्रिसिन आसिया बबे? दे, नैबे। ओइ साला नायगोलै नोंखौ, आंबो नोंनि खिथेर लागोनब्रा। नैबे आसि खिन्थानाया एखेबारे गाज्रिथार। बे आखाइया बे आसि खिन्थिनि थाखायनो थैनांबाय। नोङो आसिमा खोन्थालायबाय सोरखौबा, गिदिर हा बा उन्दै हक ना, हाखायारा नोङो ना, बे आसियाबो थैनांबाय। नों थाट्टा खालामहरबाय थारमाने आसिजों, बे आखाइया खालाय जाबायना। खिन्थु आखाइखौ मानो सोरजिदों इसोरा? गावखौ बाख्नायनो, आखाइ खबनो, रोजाबनो, मावनो दांनोसो इसोरा सोरजिदों। खिन्थु मानसि बुनायाव बाहायोब्ला, आसि खोन्थानायाव बाहायोब्ला बे आखाइया थैनाङाखै? थैनांबायथ'। होमब्ला बे थै गोनां आखाइखौ लानानै इसोरखौ बाख्नाय मालाय इसोरा बहा खोनासंनो? खोनासंगोन जे खोनासङा। खोनासंनायनि थाखाय मा जादोंमोन? मोदायनाव थांनानै नायखांजानो लुबैदोंमोन। आं दहाय खोन्थानाया इसोरा अनेक प्रार्थना खालामबाय, माथो सैताना खाराखिसै आंनि गथ'निफ्राय होननानै बुंबाय। नङालै दाथां, नों इसोराव मोजां उदै बासि, मोजां आरज खालाम, नोंनि दायफोरखौ इसोरनाव स्वीकार खालाम। इसोरा मिथिगौ नों मा सानदों, नों मा मावदों। मोजां मावब्लाबो नुयो, गाज्रि मावब्लाबो नुयो। नों इसोरखौ थगायनो हाया, थगायनो हाया। खिन्थु मानसिखौ थगायनो हायो, मानसिखौ थगायनो हायो। नैबेजोंथ' थगायनो बिराद गोरलै, आल्थुआथा। ओइ आमोखा अबाव दं? मानसिया हयथ' बङाइयाव बेरायहैदों, नैलै गामियावनो लामायाव बेरायलाबायदां होनना बुंहरगोन। जायगायावनो नुफैयाखै, थगायबायना बियो ना। दिनै सालाय खिथियाबो थगायबाय। थगायनायावबो जोङो गोबां पाप जाबाय ना, पाप जाबाय। बेफोरजोंबो जोङो दिनै इसोरनिफ्राय खोनासंजानायखौ मोना। नोंसोरो गाव गावखौ सुस्रांनानै गोथार खालाम। नोंसोरनि गाज्रि मावनायखौ आंनि मोखांनिफ्राय बोखारदो, गाज्रि मावनायखौ नागारदो होनना बुंदों। मानोना गाज्रि मावनाय मानिखौ इसोरा नुजोबो, इसोरा नुजोबो। जोङो मोनसे बोसोन फरायनि, बोसोन बिजाबनि ना। बोसोन बिजाबाव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों। 15 आयदा 3 पद, बोसोन बिजाबनि 15नि 3आव बेबायदि बाथ्रा बुंबाय। फोरबोआ जेरावबो नुयो, नोङो मोजां मावब्लाबो नुयो आरो गाज्रि मावब्लाबो नुयो। मोजां मावनायखौबो नुगोन, गाज्रि मावनायखौबो नुगोन। नों बहा थाखोमानो ना? नोङो थाखोमानो हाया, थाखोमानो हाया। जानो हागौ बे संसाराव जोङो थाखोमानो हागौ, आन्दो मानसिफोरनि गेजेर गेजेर थाखोमानानै जोङो थानो हागौ, मावै दाङै जोङो संसार जालांनो हागौ। खिन्थु जेब्ला जोंनि हानि देहाया सिरिलांगोन, हाजों गोमोरलांगोन ना, गोमोरलांगोन, अब्ला जोंनि बे जिबनखौ, जोंनि बे आत्माखौ इसोरा बिसार खालामगोन। बे बिसाराव जोङो रावबो बारग'नाय नङा। जों गसंहैनांगोन, इसोरनि बिसाराव जों थाहैनांगोन ना।
जोङो रमाव नायनि रमाव जों नायनि रमनि लिरनाय रमिय'नि 14 आयदा 12 फद' बे बाथ्राखौ बुंदों। बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो गावनि थाखाय इसोरनो हिसाब होनो नांगौ। जों साफ्रोमबो गावनि थाखाय गाव गावखौ जों इसोरनो हिसाब होनो नांगौ। बे हिसाब बिगोन जोंनावहाय जों मा मावखो जों मा मावाखै जों खोन्थानांगोन। अथ'स' जों इसोरखौ मोनबाय, इसोरनि जों बिसा जाजोब्बाय, जों इसोरनि दास दासि जाबाय ना। दास दासि जानानैबो जुदि जोङो दिनैहाय मा होनो मोदाय खुलुमग्रानायाव नायखांजानो थाङोब्ला इसोरा बेखौबो लिरना दोनगोन। नै आमुखा नोङो उमुक दिनाव उमुक अजानाव थांनानै नोङो नायखांजाहैदोंमोन, रोखा रोखा लिरना लागोन। बेखौ बियो बोदलाबगोन ना। बेखौ नोङो हिसाब होनो बिनायाव खोन्था रोङाब्लाबो इसोरा नोङो दा खोन्थागोन। नै आमुखा नोङो ओरैबायदि नोङो मावगोन ना। दा बेनिखायनो जोङो मा जानांगौ, इसोरनो हिसाब हैनो नांगौखाय जों बे संसार जानाय समावहाय इसोरखौ खुलुमनाय समावहाय खृष्टान जिउ जापन खालामनायावहाय हुसियारै जोङो खुलुमलांनो नांगौ, साबधानै जों खुलुमलांनो नांगौ।